हेलो लोगोफोर दिनैनि नैबे भिडिअआ बिराद इम्पर्टेन्ट नंखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांजोबनो दाबाव आरो नायलांनायनि उनाव कमेन्ट खालाम। दा जोंहा दिनैसिम मोनथाम गोरोबथा जाबाय नङा होमबा? मोनसेया बिएससि बिटिसि आरो थामथियाव बिटिआर गोरोबथा नङा होमब्ला? दा बे गोरोबथाफोरनि गेजेराव जोंहा बबे गोरोबथाया साबसिनमोन? बिटिसि गोरोबथाया साबसिनमोन ना बिटिआर गोरोबथाया साबसिनमोन? दा जोंनि रायजो राजाफ्रा दिनैसिम बेफोरखौ मोजाङै क्लियार हिसाबै बुजिनो मोनाखै। बिनि थाखायनो दिनैसिम बिराद गोनो गोथो जानानै दं आरो दा बिनि थाखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजा आरो आंनि फलोवार्स नोंथांमोनखौ खावलायबाय, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजिनानै लादो आरो बिटिसिआव मा दंमारोमोन आरो बिटिआरआव मा दं बेखौ क्लियार हिसाबै फोरमायनाय जादों आरो बेजों लोगोसे दफाफोरखौ लानानै मोनसे बिजाब दिरुननाय जादों। बे बिजाबखौबो नोंथांमोनहा बायनानै फराय। दा लोगोफोर आरो रायजो राजाफोर दिनै जोंहा गोबां गोरोबथा जानायनि उनावबो बै गोरोबथाफ्राव मा दङ जों बेफोरनि सोमोन्दै मिथिनाय जाया रायजो राजाफ्रा। दा बिनिखायनो दिनै माब्लाबा समाव गुलुं गुजुं जायो। सोरबाबा प्रमद बन्धु बिथांखौ सापर्ट होयो, सोरबाबा हाग्रामा महिलारि सारखौ सापर्ट होयो। बैफोर दफानि सोमोन्दै मिथियैनि थाखायनो आरो नङा होमबा? दा दिनैनि दिनाव जे दफाफोरनि सोमोन्दै नोंथांमोना बुजिगोन अब्ला सानगोन नोंथांमोना बिटिआर दफाफ्रा थिग नंमारा, बेफोरबायदि माबा मोनसे गोसोआव सोलायनाय फैगोन आरो नंखायनो आङो खावलायदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे बिजाबफोरखौ फरायनानै नाय आरो भिडिअखौ नाय आरो बिटिसिआ बेसेबां पावारफुल आरो बिटिआरआ बेसेबां पावारफुल बिनि सोमोन्दै एकदम क्लियार हिसाबै बैयाव सेबखांनाय जादों आरो बे बिजाबाव। नंखायनो बिजाबखौ नायनानै फरायदो आरो बुजिनानै लाबानो जाबाय लोगोफोर। आंनि सिनायथिखौ आं होग्रोनो नादों। आंनि नामा जाबाय बिनोद कुमार ब्रह्म। आं सासे रिटायार्ड हेडमास्टार आरो आथिखालाव आङो अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि लोगो नेहाथारि। आं दिनै दुलाराय बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे रादाबजों लोगोसे हेफाजाब नागिरनानै बे ससियेल मिडियानि गेजेरजों नुजानो नागिरदों। बेनो जाबाय आङो नैबे साननै आगोलाव गांसे लेखा साफायनानै दिहुनदों। बे लेखायानो जाबाय ए कम्बाइनेशन अफ 3 बड' एकर्ड। ए कम्बाइनेशन अफ 3 बड' एकर्ड। जोङो साफ्रोमबो मिथिगौ बर'फोरा गावनि थामोनथा हारिनि राव हारिमुनि रैखाथि होनो थाखाय गोलाव सम आन्दलन खालामबोबाय आरो बे आन्दलननि फिथाइ महरै जों दिनैसिम बर'फोरा मोनथाम गोरोबथा खालामबाय, एकर्ड खालामबाय। गिबियानो जाबाय 1993 नि 20 फेब्रुवारियाव आरो बे जादोंमोन बिएससि एकर्ड। एकर्डआ जादोंमोन भारत सरकार, आसाम सरकार, अल बड' स्टुडेन्टस इउनियन आरो बिपिएससि नि गेजेराव। आरो नैथि गोरोबथाया जादोंमोन 2003 नि 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड आरो बे जादोंमोन भारत सरकार, आसाम सरकार आरो बिएलटि नि गेजेराव। आरो थामथिया जाबाय 2020 नि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड आरो बे एकर्डआ जादोंमोन भारत सरकार, आसाम सरकार, मोनब्रैबो एनडिएफबि हान्जा, एबसु आरो इउबिपिए नि गेजेराव। दाना बाथ्राया जाबाय जेब्लानाखि बिएससि एकर्ड आरो बिटिसि एकर्डआ जादोंमोन, बे बिएससि आरो बिटिसि एकर्डखौ लानानै बे एकर्डफोराव मा दं बेखौ लानानै जोबोद सावरायनाय, डिबेट, बाथ्रा दान्थे बिदान्थेखौ जों नुवाखैमोन। नाथाय बिटिआर एकर्डनि उनावनो बे एकर्डआव थानाय माखासे क्लज एबा रेबगान्थि बेफोरखौ लानानै अनेक समाव बाथ्रा दान्थे बिदान्थे रायजोनि गेजेराव नुदों। दानिया एथबां बे बिटिआर एकर्डखौ लानानै जेसेबां दावराव दावसि जादोंमोन, रायजोफोरा बे दावराव दावसिनि गेजेरजों मिथिनो लुबैनाया दंमोन। नाथाय बे एकर्डआव बे रेबगान्थियाव मा दंमोन, बे एकर्डनि जायफ्रानाखि सागानगिरिफोर, मोनब्रै हान्जा एनडिएफबि, एबसु आरो इउबिपिअ बिथांमोना बे क्लजफोरखौ लानानै रायजोनि गेजेराव फोरमायनाय, खेंफोरथिनायखौ जों नुनो मोनाखै। दासिमबो रायजोफोरा गोबां बाथ्रा मिथिनो लुबैनाया दङ आरो बेयाव मा दंमारो बेखौ मिथिनो हायाखै। बेनिखायनो बे आरो बाथ्रा मोनसे जाबाय मा, जों मानो मिथियाखै, बिएससि एकर्ड आरो बिटिसि एकर्डआ जेब्ला जादोंमोन बे साफायनाय लेखा महरै दखानफोराव मोन्दोंमोन,
खमबाबो मोन्दोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा बे बिटिआर एकर्ड जानायनि उनाव बे साफायनाय महरै रावबो मोनाखै मोनदोंब्ला सोरबा अनलाइनाव डाउनलड खालामनानै साफा सानैया फरायदों खिन्थु बेयो थोजासे जायाखै बेनिखायनो आं साननायसै जे एकर्डआ जाबाय बर'फोरनि बे गोलाव सम दावहानि मोनसे फिथाइ मोनफा दलिल खालामनानै साफा सानैया फरायदों खिन्थु बेयो थोजासे जायाखै बेनिखायनो आं साननायसै जे एकर्डआ जाबाय बर'फोरनि बे गोलाव सम दावहानि मोनसे फिथाइ मोनफा दलिल जोंनि उदांस्रिनि जोंनि गावखौ रैखाथि होनायनि दावहानि मोनसे फिथाइ बियो आरो बे फिथाइयाव मा दङ बेखौ रायजोफोरा थारैनो मिथिनायनि गोनांथि दं आरो बेनिखायनो आङो मोनथामबो एकर्ड बिएससि बिटिसि आरो बिटिआर एकर्डखौ इन अरिजिन माने मा दंमोन बेखौनो लाबोनानै बहाय बे इंराजि दंमोन इंराजिजों साफायनाय जादों बेखौ बहाय बुथुमनानै आङो बेखौ ज' खालामदों जथायनाय जादों आरो जथायनानै बेखौ साफायनानै दिहुनदों दा बेयाव फरायबा मोनगोन आरो लोगोसे मोनसे बाथ्रा फोरमायगोन आङो बे जथायनायावनो बिटिसि एकर्डआव मोनथाम 6 सिडिउलनि मोनथाम क्ल'ज मोनथाम पेराग्राफ बे पेराग्राफा बाहायजानाय जानाय नङा होननानै बाथ्रा लिरनाय दङ बेनो जाबाय बे मोनथामखौ आं नैबेयाव थिखांना होदों बे पेराग्राफफोरखौ आं थिखांना होदों मोनसेया जाबाय पेराग्राफ 1-2 6 सिडिउलनि पेराग्राफ 1-2 मा दं नोंथांमोना नुगोन ओमफ्राय पेराग्राफ 8 नैबेयो पेराग्राफ 1 पेराग्राफ 8 ओमफ्राय पेराग्राफ 10 दा बे पेराग्राफ 1-2 जोंनि थाखाय जोबोद गोनां दा पेराग्राफ 1-2 मा लिरनाय दङ आं बेखौ फोरमायसिगोन पेराग्राफ 1-2 लिरनाय दं अट'नमास डिस्ट्रिक्ट आरो अट'नमास रिजननि बाथ्रा दङ बेयाव ओरैनो जादोंमोन जे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव बे ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे दानाय काउन्सिल दा बे ट्राइबेलनि सिङाव जुदि गुबुन ट्राइबेलफोर थायोबा आरो बे ट्राइबेलफोरा जुदि बै अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल माबाखौ जुदि मानिनो थियारि नङाबा अब्लाना गभर्नरा बिसोरनि थाखाय अट'नमास डिस्ट्रिक्टनि सिङावनो आलादा मोनसे खुंथाय दाना होनो हायो नाथाय आरो बे दाजानाय बे खुंथाय फिसा खुंथायखौ नाम होनोमोन अट'नमास रिजन नाथाय बड'लेण्डआव बेखौ बातिल खालामना गारबोदोंमोन एमेन्डमेन्ट खालामनानै provided that nothing in this sub paragraph shall apply to the Bodoland territorial areas district होननानै बेखौ एमेन्डमेन्ट खालामना गारबोदोंमोन बेबायदिनो पेराग्राफ 8 आरो पेराग्राफ 10 आबो जोंनाव इमप्लिमेन्ट जानाय नङा एबा बाहायजानाय नङा होननानै बुंनाय बाथ्रा दं बेफोर बाथ्राखौ मिथिनो जोबोद गोनांथि दङ आं बेखौ बहाय बेखायनो सोदेरदों आरो बेनिफ्राय बेयाव बिटिआर एकर्ड थाबाय सागानगिरिफोरनि फट'बो दङ ओमफ्राय मोनफ्रोमबो एकर्डनि मा एनेक्सार दङ ओमफ्राय बिटिसि एकर्डआव स्पेसियेल ट्रेन्सफार पावार जा 40टा दङमोन 40 पावार बे बहाय हाबना दंखायो आरो लोगोसे हाग्रामामोननि बा बिटिसि एकर्डआव गासै 3082 गामि हाबगोन होननाय बाथ्रा दं बे गामिफोरनि बे फारिलाइया बहाय दङ 3082 गामिया बहाय दङ आरो लोगोसे बिटिसि एकर्डआव 95 गामि डिसपुटेड दंमोन बे उनाव थिसननो गोनांमोन बे लिस्टआबो बहाय दङ बेनिखायनो गासै बे तथ्यफोरखौ बे नंथिफोरखौ जोंनि मानसिफोरा मिथिनायनि गोनांथि दं साननानै आं बेखौ साफायनानै दिहुननाय जादों आरो बेनिखायनो आं लुबैदों रायजोफ्रा बेखौ फरायथों फरायनायनि गेजेरजों मोनथाम एकर्डआव मा दं मिथिथों आरो मिथिनायनि गेजेरजों नोंथांमोना जेब्ला फरायगोन बाथ्राफोरखौ गुबै बाथ्राखौ मिथिगोन लोगोसेनो आंनि नाजानायाबो थार मोनसे महर मोनगोन आं बेखौ सानदों आरो बेयो जुगामि बर'फोरनि मोनसे तथ्य जानानै थागोन आं बेखौ आसा खालामनानै बे लेखाखौ साफायना दिहुनदों आं लेखानि दामखौ बे नुनायाव बारा नुदों एसे खस्थ' जादों आंहा आरो साफायनो थांनायाव एसे टेकनिकेल प्रब्लेमबो जादोंमोन 200 खालामनाय जादों